इउबिपिअआ बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आफाद बेजों लोगोसे बिकेडब्लिउएसि दाफुंजाबाय बिटिआर गोरोबथाजों मोनबोफानाय 1500 कौटि रांनिफ्राय बिकेडब्लिउएसिआ गरसेबो रां मोनाखै होननानै बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिआर गोरोबथा सानाव मोनसे बिबुंथियाव बुंनायखौ जों नुनो मोनदों बे बेलायाव मा फोरमायगोन सारा जोङो 2025 मायथाइनि 17 फेब्रुवारि खालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों बे समनि बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथांजों बे मिटिङाव जोंनि स्पिकार मानव गेदेर बिश्वजित दैमारि बिथाङाबो दंमोन बे मिटिङाव जोंनि अशोक सिंहाल मन्त्रि मानव गेदेर मन्त्रि बिथाङाबो दंमोन बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोना दंमोन आरो जों गासैबो काउन्सिलनिया दंजोबोमोन आरो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय गोबां दंमोन बे 17 फेब्रुवारिनि जोंनि नैबे बड'लेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सेक्रेटारियेटआव जोंनि मोनसे आसाम एसेम्ब्लि सेसन जादोंमोन बेवहाय जोंखौ लिंहरनानै सावरायनायाव चिफ मिनिस्टार रोखा फोरमायदोंमोन जे बिथांमोननो बिटिसिनि बायजोआव थानाय जानाखि बर' फिसाफोरनि थाखाय मोनसे स्पेशल जे पेकेजआ बिथांमोना मोनथारनांगोन बेखौ बिकेडब्लिउएसि नि जानाखि अथ'रिटि बिथांमोनजों सावरायनानै थिग खालामनांगोन थिग खालामना लानांगौ बेखौ मानव गेदेर प्रमोद बर' बिथांखौ चिफ मिनिस्टारा खावलायदोंमोन आरो जोंनि चिफखौ जोंनि मानव गेदेर मिनिस्टार बसुमतारी बिथांमोनखौ खावलायदोंमोन जे नोंसोर बेखौ आरो दुनाय सेकेन्ड टाइम रायलायनो नांला बे फाइनाल गतिके नोंसोर जाखिनि प्रसेस जाखिनि खालामनांगौ पेपार वर्क खालामनांगौ जाखिनि डिपिआर खालामनांगौ नोंथांमोना खालामदो होननानै नाथाय जथेस्थ' दिन थांबाय दा नोंथांमोना जेरै मिथिनो लुगैदों होननानै बुंदों जथेस्थ' सान थांबाय जथेस्थ' मास थांबाय ओंखायनो जोंनि मानव गेदेर चिफ सीएम मिनिस्टार बसुमतारी बिथाङा दाख्लै जानाखि बर' गोरोबथा सानाव 27 जानाखि जानुवारियाव क'क्राझार बिटिसि जानाखि सेक्रेटारियेट खुंनाय जानाखि मिटिं बे मिटिङाव बिथाङा केटेगरिकेलि एकेबारे स्पष्ट भाबै आंखौ मोनसे रिटारेट खालामफिनदों बा जोंनि गेजेराव सावरायनायाव बिथाङा खेंफुरथि मोनसे होदों जे जों दासिमबो मोनसेबो प्रसेसा जोंना स्टार्ट जायाखै थाखा मोननायाथ' दोनथ' ओंखायनो जोङो बुंबाय थादों जों दासिमबो गदसेबो थाखा मोनाखै होननानै एसेनो थेंक इउ